मा कारेन्टबो फैया बाल्बबो फैयाब्रा जों बोरै जानांगौ जाखो बोरै उन्दुनांगौ जाखो बिदि गरमावलाय फैलाद' रायजोफोर दसे ग्रिद ग्रिद रायलायनोसैलाय दसे ना उन्दुजोब्बाय नामा माथो टाइमाबो बारा जाथाराखै दाबो 9टा 10ल' जाथारदों साथाम फैजेनबाय कमेन्ट खालामदो दे जामबुङा उन्दुवाखैलै एसबि प्रडाक्ट दासो लाइभआव फैनाय दं ओरैनो जास्ट टाइम पास ओमफ्राय कारेन्टआलाय गैखाया ओरैनो टर्चनिजोंसो होदों आरोना टर्च लाइटजोंसो मोदान फुलायनायनि आरो ओमफ्राय सोर सोर उन्दुवाखै कमेन्ट खालामदो दे लोगोफोर दसे रायलायला रायलायलि उन्दुनोसैलै कारेन्टबो गैया मबो गैया नै ओरैबायदि गरम जगयन'खा माब्रै उन्दुनांगौ जाखो हाबाब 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 दौस एथ' गरमावलाय मा होनदों मनि नार्जारिया मा होनदों कारेन्ट गैयालै लाइट होसिगौ औ कारेन्टआ गैखाया ओरैबायदि गैया जारा फाग्लासो कारेन्टआनो समाव फैयो समाव फैया रागा जोंथावथाव माबाबो सलारालाय दंमोन दंनायालाय बेटारियाबो गाज्रि जाना रागा जोंना बाङा सिगांसो फानहरबाय आङो ओमफ्राय मा होनदों बे कमेन्टफ्रा होबाय थादे फाटाफट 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 लागावना हो आरोना ओमफ्राय गोसोबायदि होबाय था ओमफ्राय आं दा फरायगासिनो फरायगोन आरो गासैनिखौबो गालांखा आं फरायजोबखागोन ओरैबायदि हास्लाबलायिलाबो फरायलांगोन आरो ओरैबायदि आरो ओमफ्राय आं कमेन्टखौ नायलांगासिनो नायलांनि दे मा होनदों बिसिराम नार्जारिया मा ओंख्रि जाखो मैथाजों नाजोंमोन जोंना ओमफ्राय जोङो माबाया थोसेलायनो मबाइल गंनैला एसे साबसिन जायोलै फरायनोसै दे लागावदो दे गोसोबायदि होदो दे दाना ओमफ्राय सानब्लकआ मा होनखो माजों जाखांखो आदा जोंना माबासो मैस्थाजों मा होनोमोनलाय नासो आरोना जोंना दिनै आलु बाथोन ओमफ्राय आसार दं देरलायबावो आरोना माबा माबि ओमफ्राय लागावदो दि सोर सोर गरम खबर मा सोंनो गोसो फारसेनिफ्राय सोंजोबनो हागोन ओमफ्राय दिनैहाय आङो भिडिअ लाबोनाय जायाखै आरोना बानानैहाय ओरैनो थाबाय दिनैहाय भिडिअखौनो बानायनो बाबाय आं ओमफ्राय बानायखाय जेबो भिडिअ बानायनाय जायाखिसै ओमफ्राय प्रिमिला हाज'वारि कारेन्टआ मा जाखोथाय कारेन्टखौ आं एबार आलादासो लाबोनोसैलै आं हारसिंसो रावनिबो कारेन्ट नांथारलालै आंनो खिफि बेन्दोंनि वेर होनानै डाइरेक्ट आंना ओरै सिदा लाबोनोसैलै ओमफ्राय दाना मा होनदों नै नटिसार बड' सदना आदाया मा जायगानि आदसा आंखौहाय सोंहरनायनि थाखाय थेंकिउसै ब्रादार आङो चिरांनिलै ब्रादार चिरां खैला मैलानि आरोना मालाबाफोर बबावबाफोर लोगो मोनोब्ला हाय हेल' बा अबाव थाङा बेफोरबायदि रायज्लायनो हागोन आरोना ओमफ्राय मनि नार्जारि दलर उन्दुना था होमबानो थान्दा मोनगोन थोस मा देहायै दलर उन्दुनांगौलै जानाय नङा आयु अयथासार गरमखा फाग्ला बायदि गरम ना जि गरमखायनो आं उन्दुनो नागिरनो हायाखै दैयावसो बारसोमनानै थाहैनांसिगोन बायदि मोनबाय आङो ओरैहाय सानजाजोंजाय दैलामाव ना बोनहैबाथ' ओरैबायदि मोनो ना एलेंगा ओमफ्राय एसे गिदबलाय लाङोबो आं मानो होनना बुङोब्ला मासे मैदेर दंलै ओरैबायदि फाग्लायो होसोलाबायो ओमफ्राय बेखायनो थांनो बानानै गिदबनाय मोननानैहाय लायनाय जाया आरो नङाब्ला नोगोद ना एलेंगा मोनो जोंनिथिंजाय ओमफ्राय सानब्लक मा होनो उनाव थानाया आदानि फिसाला नामा औ फिसालामोन देग्लाय सेन्ट पिटार इंलिस स्कुलाव फरायगासिनो दङ क्लास 6आव फरायगासिनो आरोना सासेया नानिया क्लास 3 आरो मथा मथि नानि सासे बाबु सासे दं आरो दा बेनो आरो ओमफ्राय बेजों लोगोसे
ओ थादो सोर मा हरनो गोसो ओमफ्राय आं कमेन्टखौ नायलांगोन गासैनिखौबो। इका बसुमतारी मा ओंख्रि जाखो ब्र'? जोंना ओंख्रिया माबासोमोन मैस्थाजों नाजोंसोमोन आरोना। ओमफ्राय माबा आलु बाथोन माबा माबि दंलाबायोमोन आरोना। ओमफ्राय बिदिनोसै फैलाव नार्जारि होनदों, फैलाव नार्जारिया मा होनदों? कारेन्ट गैयिनि उन्दुनो हायाखिसैलै बा। कारेन्टआखौथ' मा होनबावनो टर्सआबो टर्स गाज्रि जानानै दं आंना। नङाला आं दंग'आवसो थांबायमोन ना लायनो। हमैनो गैयाब्लाबो आदा केजियालाय बान्दाखामोन। ओमफ्राय दा लायथ'नाय जायाखिसै आरोना। ओरैबायदि गरम फाग्लासो गरमानो। ओमफ्राय थाम्फै फिसा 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 बिरफुंबाय थायोब्रा लाइटनि। ओमफ्राय एस बि प्रडाक्ट मिनि हरबायलै ओमफ्राय दानिया मनि नार्जारि मा होनो लाबोदो ब्रादार। लाबोसिगोन लायनाखौ बिदिनो बोनानै लाबोसिगोन आं। ओइ मा ओंख्रि जाखो ब्रादार? बिदिलै मैथाजों नाजों ब्रादार जोंना। बा फेमुला हाज'वारि हा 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 दे दे। खिफि बेन्दोंजों रुबोदो फ्रेन्स। औ बिदिनो खालामनांसिगोन उफाय गैया मालायनिखौ लामा नायनानै लाब गैया। जों गावबा गावनो लाबोआबा जानाय नंला आरोना कारेन्टफोरखौहाय। रैसुमै मुसाहारि वाटस टाइम मानो बारायाथाय मा होनो खमायलाय बारायलाय जानाय थायो। 1K जाबायमोन। माने 1K साबसक्राइबार जाबाय आरोना। जिखिया जा भिडिअ'खौ बानायबाय था। जा हायो एसे एनैबाबो बानायबाय था आरोना। होमब्लानो आस्थे आस्थेयैनो जालांगोन। खुनु टेनसन गैया। ओमफ्राय तामिलाव आङो एस एस बि ब्रादारखौ होदेरनाय जादोंलै आङो दाख्लै फुटबल खेलायावहाय। फट'खौ लाबाय आङो। बिसोरो लानो नागिरदों आरो आंजोंहाय लादों। ओमफ्राय आङो ओरैनो अलरेडि बे खबाइखौ लानानै दं आरोना। ओमफ्रायखौ ओरैनो गोदोनायाव गाननानै होबाय आं लागायनाया फट'आ। ओमफ्राय मनि नार्जारि जानो जायोहाय मा थान्दा मोनलाय लांबाय। जायफ्रा थान्दा मोनो उन्दुनो हासिगोन। आंथ' गरमानो अयथासार नै मारै उन्दुगोन मोनगासिनो दङ आं। नै जोंनाबो गरम मोनबावसैलायनो मेदाम जानाय। ओमफ्राय मनि नार्जारिया मा नाम बाबु ना नेटआ थाबथाबायलै स्ल' जाबाय खुनु थिग गैया नेटआनो। फाग्लासो बोरैबाबा जायो बोरैबाबा जाया आरोना। ओमफ्राय खारफिनलायबाय नै। ओमफ्राय जोंना माबा हरदों नै बेर'ला जामायजोआ हाय बिआइ होनदों नै ओरैनोसै जामायजो जिरायनानै दङ। लाइभ फैदों दसे सम। ओमफ्राय फैलाव नार्जारि ओइ आं नोंखौ सिनायदों आदा आं बागमारा बाजाराव खानाय सिननायालाय नों दाख्लै आंनि दखानाव दसे मोजां मोजां ब्रादार। ओमफ्राय खबर सबर माब्रै दं? दसे ओरैनो टाइम पासलाय फैदों आङो मानो होनबा उन्दुनो ओरैबायदि माबा गरम मोनदों आरोना। ओमफ्राय लाइनबोथ' गैया। ओमफ्राय सलारालाय दं दंनायालाय खामानि गैया बेटारियानो गैया। दाख्लैहाय गाज्रि जानानै रागा जोंनानै बाङा सिङानो जोराव हगारदों आं बेटारिखौनो लाफिनाखै आं। ओमफ्राय दा कारेन्ट गैयाब्लाबो माबाजों होनो हायोमोन ना बे मा होनोमोनलाय बेटारिजों। ओमफ्राय दा बेटारियाबो गैया जाहैबाय नालाय दा उफाय गैया ओरैनो। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो फैलाव नार्जारि ब्रादार? ओमफ्राय मनि नार्जारि मेजेम बारा जाबायहाय नों ब्रादार। औ माने खारनायबो गैया जाबायना बलफोरबो सिगां जोयोमोन। ओमफ्राय दा जालाना बासै जोनोबो। आथिं सानायखायनो बानाय मोनसै। ओमफ्राय प्रेक्टिसबो गैयाना। ओंखायनो गावनि देहाखौहाय एसे प्रेक्टिसाव थाबाय थाखानांगौ। होमब्लासो मानसिया माने माबा जायो आरोना। एबार मरनिंआवबो खाराखै आङो। ओमफ्राय दा बेखायनो एसे माबा मोनो आरो। नङाब्ला गोदोहाय खारोमोन जाहैबाय दा सिंगायावहाय नेहानो जाहैनोसै दायो। दे कमेन्ट खालामलायदो लोगोफोर मारै दंलायो माब्रै गैलाया।
ओमफ्राय रैसुमै मुसाहारि आदा मा ओंख्रि जाखो? ओइ जोंना माबासोमोन मैथाजों नाजों। ओमफ्राय एकदमबारे मोनसे बै माबाखौहाय गोसोखांफ्लांबाय थादोंलै आं लोगोफोर, बै गोलैसोनानै लांफिनलायनायखौहाय आरोना। ओरैबायदि गोसोखांबाय थाफ्लांदोंना आङो गोसोआव, ओरैबायदि दुखु मोनबाय थाफ्लांदों आङो। दा खम जारला जादोंलै बियो रायज्लायबाय थाहैनो, बर'नि रोंखानाय मानसि, ओमफ्राय भाषायाबो फुरा प्रब्लेम जाहैबाय बियो दा गोलैसोनानै लांनाया। ओरैबायदि दुखु मोनदों आं गोसोआवहाय नायनानैहाय। फार्स्ट टाइमावथ' आं नायनोनो हायाखै, गोसोआव ओरैबायदि दुखु मोननाय फैनानैहाय। ओमफ्राय नै आं मैयाहाय भिडिअ बानायनानै होदोंमोन ओरैनो जास्ट मोनसे, ओमफ्राय नोगोद दुखु मोनदों आरो आं बेखौ नुनानैहाय, गोसोखांबाय थाफ्लांदों आरो। ओमफ्राय दां फाग्लाया दासो फैदों कारेन्टआ। दे फाटाफाटि लागावदो, ओमफ्राय आं कमेन्ट फरायनोसैलाय दे। मनि नार्जारि खौथ' नायखांखाबाय। ओमफ्राय दानिया दिहुनसाद ब्लग होनदों, बोरै उन्दुनांगौ, कारेन्ट फैखाबाय उन्दुनो हासिगोन। फांखाया लागावबाय आंनिया आमायसो ब्राम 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 ब्रामल' होखायो फांखाया, ओरैसो होखादों। बे माबायाबो ओंखाया नालाय, टेबिल फांखाबो गाज्रि जानानै मोनसे जातनि फांखा दंलै बेखौसो लागायदों आं, गोमजोबखायो। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो ब्र'? ओइ माबासो, ओइ एस बि प्रडाक्ट ब्रादार, जैयाव थाहैनांगौलै जोंना दैलामावहाय, नांगोलजों थाहैनांगौ। ओरैबायदि ना मोनो सयथिबो दाख्लै नुदों आङो। सुनिबार मोनाफ्राव थाहैनि थ', माबा गैयाब्ला, खामानि गैयाब्ला साथाम साब्रैसो इन्ट्रेस्टनो ना जानो। बयलार मासे हांनोसै, ओमफ्राय ना फासिजों बोनोसै, सेरब्रैसो लानानै फैनोसै रा इन्टारेस्टनो। ना मा होनो कमेन्ट खालामफिनदो दे। ओमफ्राय प्रिमिला हाज'वारि, कारेन्ट फैबाय दा? औ कारेन्ट फैबाय दा जास्ट फैदोंल' आरोना दसे। हाब एनिथिं एमजिया मा भिडिअ हगारबावखोलै, हायालै बेजों सयथिबो दिनावनो खयथा हगारो आरो इयो। खमसे खम गैयाब्लाबो दिनावनो मोनसे चेनेलाव मोननैखा नालाय, चेनेलाथ' फेस आलादा, ओमफ्राय गैयालाबो मोनसे चेनेलावनो मोनब्रै मोनबाखौलाय हगारखायो इयो। खमावनो मोनथाम सयथा हगारखायो आरो दिनावनो। लागावोलै इयो, हानाय नङा इजों इदिट खालामनायावबो देनजारखा। जोंथ' ओरैबायदि बाफ्लांलायलाङो मोनसेखौनो बानायनोनो माजे सबाय। हागौ इयो बानायनो, मावगलायबाय हगारनाया ज्रावनो। ओमफ्राय मारै दंलायो लोगोफोर, कमेन्ट खालामनो हागोन दे। ओमफ्राय दिनै सान्थि मोनबायलै आदा फाग्ला, कारेन्ट फैबाय। सान्थियालाय मोननांखागोन, ओरैबायदि उन्दुनो हाथारा जाहैबाय नालाय रा, ओरैबायदि गरम जाखायो, उफाय गैया। ओमफ्राय आं बारा लाइभ फैबाय थानाय जायाना, ओंखायनो आंना लाइभआव बारा फल'वार्सफ्रानो जाखाया। एसेलै आरामसे कमेन्टखौ फरायबाय थानो हायो आरो। बे बांद्राय फुर कमेन्ट फैबाय थायोब्ला, लाइभ फैबाय थायोब्ला कमेन्टफोरखौ नायस्लाबलायनो हायि जायो। ओंखायनो बयनिबो कमेन्टखौ नायनांगौ जायोना, ओंखायनो माबाफोर सोंहरनो गोसोब्ला सोंहरनो हागोन दे। माबाफोर गरम खबरफोर दंब्लाबो आरामसे खबर हरनो हागोन आरो। आंनाथ' जि मोनो बेखौनो आं बानायग्राखा नालाय, भिडिअ'आ जाबा जाबि आरोना, बेखायनो जा मोनो बेखौनो बानायखायो आङो। ओमफ्राय कमेन्ट नायनोसैलाय, लंखे मुसाहारि ब्लग मा होनदोंनो, आंनि कमेन्टखौ नायासै माथो ब्र'? नायगोन ब्रादार, नों सिगाङाव हरदोंमोन नामा? सिगांहाय हरदोंमोन नामा नोंलाय? औ नायगोन, कमेन्टखौ नायजोबोलै आं ब्रादार, बाखि खालामा नगदजोब कमेन्ट नायनायावहाय। मालायफोरबायदि मोनसेल' फरायनानैहाय एकदम फेथेर बुंबाय थाया आङो। खायफा बिदि दं दे, कमेन्ट मोनसे फरायबाय लागावबाय थाबाय डाइलग मारिनाया, ओमफ्राय खि फुदा कमेन्टखौ नाया। आंनिया सिदासोलै, आंनिया खुनु बिदि नङा, कमेन्टखौ दसे थाथ' होनानैब्लाबो फरायलाङो। ओमफ्राय आं बिदिद्राय नङा रा, नै सिंना मेदामा कमेन्ट फरायला रागा जोङोलै। बर' चेनेला मा होनखो, माबा थाथेलायबायलै र' आं फरायनि।
आं रागा जोंदों बियाय बे हाबा जाखानाय साथामसो हिनजावफ्रा गाज्रि गाज्रि भिडिअ बानायबाय थायो बुंले हैनो हाफैथों लोगो जानोसै आं माने आं बारा मोजां मिथियाखिसै माने आं फरायफिनि आं रागा जोंदों बियो बे हाबा जाखानाय साथामसो हिनजावफ्रा गाज्रि गाज्रि भिडिअ बानायबाय थायो बुग्लि हैनो मा होनो हौवाफोरजों लोगो जानोसै आं माथो होनबावनो आथिखालनि मानसिफोरखौलाय ने जाबायजे मोजां बुंब्लाबो गाज्रि जायो मा होननानै माजों बुजायनांगौसो होनलायलांसै आं मानसिफ्राखौनो बयबो गावबा गावनो गोरों जाजोबसै माथो सोरखौ आं मा होनबावनो बिदि जासै आरोना सोरबा बायदिखौ मोजाङैहाय बुजायब्लाबो माने उल्थासो जाखायो दानि आजिखालिनि मानसिफ्रा दा बेखायनो गाव गावनो बुजिनाया मोजां आरो जेनेबा एक्सुवेलि गाज्रिद्रायखौहाय लाबोनो नाङा भिडिअफ्राखौ मानो होनना बुङोब्ला बिराद गाज्रि भिडिअ बिदि लाबोबाय थायोब्ला माने गाव गावनो एसे साननो गोनां आरोना बे भिडिअखौ नोंनि न'खरनि मानसिबो नायगोन नोंनि बिमा बिफाबो नायगोन आरो नोङो न'खर खाबायब्ला नोंनि फिसा फिसौ दंब्ला नोंनि फिसा फिसौआबो नायगोन होनब्ला नोङो फिसा फिसौनो मा गियान होनाय जागोन बेखौसो साननांगौ आरो एसेब्लाबो मान सनमानखौ बायनानै मोना लाख थाखाजोंबो दा बेखायनो मान सनमानखौ लाखिनांगौ गोनां आरो मानसि हिसाबैहाय ओमफ्राय बेरला बर' चेनेल आंबो कमेन्ट नुजाला आदसा ओमफ्राय माब्रै दं खबर सबरलाय ओमफ्राय कमेन्ट खालामलादो दे गाहायाव थाम्फैयाबो डिसटार्ब नोंखौ दे थैबायबो नै मासे मोनबाय आं सुगार मस्किट' बाइटनि होननांगौ ना मा होननांगौ जाखो ओमफ्राय सावथालिनिथ' सिखिरिखौ गेगेर काना होनखायो थाम्फै अरदों होननायखौ सोलोंना लाखा सिखिरिखौ गेगेर काना होनबाथाय थाम्फै अरदोंसै आरोखि सावथालिफोरनि ओमफ्राय गुड नाइट आंहा ओंखाम जानोसै आं दोनथ'नोसै अके सिस गुड नाइट दे जादो दे गोसोबायदि एसे दाथ' लाइनबो फैबाय माबाय नालाय जादो आरो टाइमाबो जाखाबाय नै गैयाब्लाबो 9:30 गैयाब्लाबो आं दिनैहाय 10 मिनिटसो थाबावगोन ओमफ्राय जोंना मा होनहरखोनो जोंना एसपि फोरा गथ'खौ मोनफिनबाय होनदों ब्र मिथिया गथ'खौ मोनफिनबाय माने दा भिडिअ होदों ना माइलाय गथ'खौ मोनफिनबाय होनदों ब्र मिथिया दा भिडिअ हगारनाया गथ'खौ मोनफिनदों होनदों ना माइलाय ब्रादार कमेन्ट खालामफिनसै रा ब्रादार जेनेबा ओरैबायदिबो जानो हागौ हा बे गथ'आथ' जेनेबा दाथ' बर'नि माप लाबोजोबखानाय बर'नि राव उन्दैनिफ्रायनो थुफ्ले थुफ्ले फोरोंबोनाय मथा मथि बै गथ'नि बिबौफ्रालाय जायबा खांदों बिनो खांथोंसै माथोंसै होनखादोंमोन जाहैदों माने बिफायासो मानियाखैमोन जाहैदों दा बिफायासो माने लांनो होनथाबनानै लांथाबदों जाहैदों बाला गाबबाय थायोब्ला सानथ्रोब हरथ्रोब गाबबाय थायोब्ला रिकभार हरफिननोबो हागौना मथा मथि आंनि साननायावहाय जायबा गथ'आ देरजासे जेनेबा देरहैयोब्लाथ' बे बेलेग खोथा बे उन्दै समावहायथ' जायजों थानो गोसो बेजोंहाय थानो मोननायनि माने मोन्थाया गथ'आवहाय थाखायो मथा मथि मानो होनना बुङोब्ला बिसोरो दा गथ' नालाय दा बेखौ उन्दैनिफ्रायनो खांबोनाय हिसाबैहाय बिमा बिफा बायदि सानो बियो दाथ' बेहा बहुद प्रब्लेम जाहैखागोन ना दा जेनेबा कमेन्ट खालामफिनलाय ब्रादार आं मिथिं मिजिया दा भिडिअ हगारदोंमोन आं नायनो मोनस्लाबाखै मथा मथि औ ब्र बिमा बिफाया मोनफिनबाय होनदों एमजिआ
गथ'खौ मोनफिनबाय होनदों र' मिथिया। आं आब'नाव कल खालामबाय, आं आब'नाव माबा खालामबाय थादोंमोनलै मैयाहाय। आं बिराद दुखुखाय आब'जों माबा हरनायबो जायाखिसै। माबानिया हारसाना मा होननानैहाय बुंदोंमोन नालाय। ओमफ्राय आब'आ फंसेल' बुंहरदों। ओमफ्राय आं बिराद दुखुआव दङ साननानैहाय, आब'आ आंनि फल'वार्सखा, आंनि साबसक्राइबारखा, आंनावहाय भिडिअ हगारबाथाय मिनु आब'आ आंनावहाय कमेन्ट हरखायो। सिगांग्रो नायग्रोबावो इयो। ओमफ्राय मोनफिनबायला बिराद मोजांनि बाथ्रालै। आं ओरैबायदि दिनैबो सानसे गोसोआ सुखुलायनाय मोनाखै आरोना। गवालपाराब्ला मथा मथि बिनि आंनावथ' बुहुद लोगोफोर दङ गवालपारायावबो। दा राभाफोरबो माबो अनेक लोगोफोर दङ आंनाव। गामिखौहाय मोनाखै नालाय आङो, गामिखौ मोनथियोब्ला आं लोगोफोरनावहाय सुलाद लानानैब्लाबो बे गथ'आ माबायदि थायो, बे गथ'आ माबायदि दंहैयो, आं बेखौ एसेब्लाबो खबर लागौमोन आरोखि ना, गामिखौ मिथियोब्ला। दा ओंखायनो आं गामिखौबो मिथियाखै नालाय, एक्जेक्टलि गवालपारानिल' होननानै मिथिदों। ओमफ्राय बिमा बिफाया मोनफिनबाय होनदों केमजिया। मोनफिनबायब्लाथ' बिराद मोजां ब्रादार। माने बै खांनाय बिमा बिफाया मोनफिनदों होनदों ना मादों? कमेन्ट खालामफिनलाय एसपि ब्रादार। आं दा चेक खालामगोन भिडिअ'आवहाय। ओमफ्राय बोरैबाला गथ'आ गाबबाय थायोब्ला होफैफिननोबो हागौ, जाहाथे गथ'नि गोसोआ सान्ति जाथोंसै होननानै बिमा बिफाया दोनफैफिननोबो हागौना। दा ओरैबायदि दुखु मोनदोंला जोंनो मालाय मानसियानो ओरैबायदि दुखु मोनदों, ओरैबायदि गाबखांदों। एसि हल आंल' नङा, दुनियानि जोंनि बर' मानसिफोरनि मेगनाव मोदै गदों दै, खिन्थु बे गथ'नि थाखायहाय। खिन्थु बिमा बिफायाबो बुजियोब्ला एक्सुवेलि होफैफिननोबो हागौ फिसानि दुखुखौ नुनानै। सानफ्रोमबो बाबा मामि होननानै गाबबाय थाब्लाथ' आंनि फिसानि माबायाल' सान्ति जाथोंसै होननानै दोनफैफिननोबो हागौ। दा बेबायदि आरो। ओमफ्राय मा होनदों बासन्त बर'आ, हाय आदा मा खबरलै, ओंखाम जाखांबाय ना? जाखांबाय ब्रादार, जाखांबाय। ओमफ्राय आंथ' थानो हायाखै र', सिरत बर'। ओरैबायदि दुखु मोनदोंलै आंबो बेनि सायावहाय। आं बिदि दुखुखौनो मोनफेरामोनरा, थेवबो बे नानिनि थाखाय आं ओरैबायदि दुखु मोनफ्लांदों गावखौनो गाव आरोना। एथ' बिनि थाङा होननानैहाय गाबनाय, गारियाव बाय बाय होनलांनाय, ओरैबायदि गोसोआवहाय सिगाबदों आरोना। मोनफिनब्ला बिराद मोजां जागौलै आंनि साननायावब्ला। मथा मथि बेखौ फेदेरनानै न'खर बिलाइ सान्दि बे आब'नोनो जायबा खांदों बेनो खांनो मोनोब्ला बिराद मोजां होननानै आं सानो आरोखि जेनेबा। ओमफ्राय लोगोफोर आङो दसेल' थानोसै दे, बारा गोबाव थानाय नंला, 5 मिनिटसो थाबावगोन आङो। ओमफ्राय टाइमाबो बारा जाबाय नालाय, उन्दुनाय टाइम जाबाय। ओमफ्राय सोर सोर गोदानै फैदों लाइभआव दसे सम कमेन्ट खालामनो हागोन। आंबो दिनैनि दिनाव जेबो भिडिअखौनो लाबोनाय जायाखिसै आङो। मथा मथि खामानिबोलाय गैखायामोन, ओरैनो जास्ट थाबाय थानानै भिडिअखौनो लाबोनाय जायाखिसै। भिडिअआलाय बानायोब्ला बहुद माबा दंमोन, कनसेप्ट दंमोन, ओमफ्राय आङो बानायनाय जायाखिसै। गोदानथ' गैलागोन। ओमफ्राय मा होनदों बसन्त बर'आ, मा होनदों माजों जाखो आदा फ्रम कर्नाटका? अके, जोंना माबासोमोनलै ब्रादार, मैस्थाजों नाजोंमोन जोंना, मैस्थाजों नाजों। ओमफ्राय माबाया मा होनोमोनलाय, बाथोना आलु बाथोनमोन आरो। ओमफ्राय बिदिनो माबा माबि आसार दिनैहाय मिरामिससो। ओमफ्राय थेंक इउ ब्रादार कर्नाटकानिफ्राय हरनायनि थाखाय।
ओमफ्राय मा रोखोम दालाय कर्नाटकाफ्रावलाय खबर सबर मोजां दा ने ब्रादार? गोजोननाय थाबाय ब्रादार कर्नाटकानिफ्राय कमेन्ट हरनायनि थाखाय। बिदेशआवबो बुहुत फल'वार्सफोर दं सिबायफोर। आं माने बाख्नायो आरोना, मानो होनना बुङोब्ला आं एसेब्लाबो आन्दाज मोनो। ओरैनिफ्राय ओरैबायदि रिकुवेस्ट खालामहरोना, फंबाय अननानै फै माफै भिजिट खालामफै, भिडिअ' खालामनानै हो मा हो ओरैबायदि खावलायहरो। दा उफाय गैया, बयबो गाव जाजानाय हिसाबै बयबो दुखु मोनो जेनेबा। जायनि न'खराव जाजायो बिसोर मिथियो नालाय एसेबां माबाफोरखौ। दा बेनिखायनो आङो उफाय गैयियाव बानायनांगौ गोनां जायो आरो। दा गोबां सिबायफोर बिटिसिआव थानायफ्रा खबर हरो खोन्थाहरो बेबायदि आरो। ओंखायनो बिटिसिनि जेसेबांनाखि फल'वार्सफोर आं गोजोननाय जासिहरो आरो बयनिसिमबो। सिबायफोर ओरैबायदि गावसोरबो दायथ' बायदि लानानैहाय ओरैनो नागिरो, खबर मोनबाथाय हमनानै लाखियो। दा बेबायदि आरो। ओमफ्राय दिहुनसार ब्लग हाय आमाय नोंनि लाइभखौ नायथ'नो हानाय नंला, खाथियावनो मैदेर दंफैयो मोनबो माइ जादोंनो आंखो नायथ'ला आमाय गुड नाइट। अके अके जारलालै दानि आथिखालाव जोङो मानसि हिसाबै हाग्रानि जुनारजोंबो मोगा मोगि जानो गोनां जासै। दा ओरैबायदि जुनारफ्राबो बारायबाय, ओरैबायदि जिब जुनार मथा मथि मैदेरसो फैनो हागौ आरोखि ने? होहैदो होहैदो बांद्राय खाथियाव दाथारलै, मासे खाथियाव दाथा बिराद देन्जारखा। आयु दाख्लै बेयाव जों खायदावनाया गयानो 25था बायदों। गय बागानाव हाबनाया ओरै सिफायना ओरै सिबदलाबायखायो ओरैहाय। ओमफ्राय जै ओरैहाय सुन्दाय सोनानैहाय होसोनो नागिरबाय होमब्ला होसोखागोनबो आरोखि बियो। ओमफ्राय जै बिनिफ्राय देरसिन राव होनानै दावखोथारबाय होनब्ला फावसायगोन आरो बियो। ओमफ्राय मानसिया गिसां गसां खालामनानै खारलाय मालाय खालामोब्ला बेखौ बोलो मोनबाय आरो बियो होसोनो। एकदम जर होथाबनानै होयोब्ला गावबो गिफिनो एसे फाग्लासो। जारलालै न' बायदिसिनाबो बोलाबलाबायलाङो। दाखालिबो आदा फुथुलनो साफा न'आनो होललां होथां आरबा मानसिया खुनु मथै बासायदों। ओमफ्राय होहैदो थां एसे मोजां हो, अरला बनजारला मोखाङाव टर्स गोदानजों दासेरलाबाय, नङाब्ला रागा जोङो बे मासे खियाया फाग्लासो। हानजाब्ला मोनसे खोथा, हानजाब्लाथ' फुरला फुथा खारजोबो। दा बेबायदि आरो। बे गथ'नि थाखाय आं आफा बोराइ बाथौनाव बोर बिबाय थादों, जाहाथे मादैयानो गथ'खौ मोनफिनथों। अके अके थेंक इउ थेंक इउ। जोङो बयबो मानसि हिसाबैहाय जोंहा बयहाबो धोरोम थायो। जोङो बयनावबो इसोर दङ। दा बेनिखायनो जोङो माबा मोनसे समयसा जायोब्ला बे समयसानि थाखाय जों बिस'लायना होनो हानायासो जोंनि मानसिनि देरसिन दोहोरोम होननानै आं सानो आरोखि ना। दा बेनिखायनो सोरबाया दुखु जादोंब्ला जों बेखौ मिनिनाङा दै। सोरबाया जुदि दुखुआव गोग्लैनानै दंब्ला जों बिनि थाखायहाय जों इसोरनावसो बोर बिना होनांगौ आरोखि। गोजोननाय थाबाय। मा होनो सिरत बर', नोंथाङा बे मादैनि थाखायहाय इसोरनियावहाय आर'ज बिना होनायनि थाखाय। जोङो मानसि हिसाबैहाय जोंहा बयहाबो जोंहा मोनफा मोनफा धोरोम थायो, बयहाबो इसोर दङ। दा मानसिनि बेफोरबायदि अलखदाव गोग्लैनाय दुखुआव गोग्लैनायखौ नुनानै खायफा बायदिया मिनिग्राबो दङ आरोना। खायसे मथा मथि 100आव 10% बेबायदि सानग्राबो थायो आरो। दा बेनिखायनो सोरबा दुखुआव गोग्लैयोब्ला जों दुखु जाफानो रोंनांगोन। बिनि दुखुखौहाय जोङो इसोरनोहाय गथायना होनो रोंनांगोन आरोखि। बेसो जोङो मानसिनि देरसिन आखु आरोखि। गोजोननाय थाबाय। आंबो ओरैबायदि गोसोआव दुखु मोनखादों बे मादैखौबो दाहोनसै ओरैबायदि खांबोबाय, ओमफ्राय आरो बे समाव सेनानै लांजाबावबाय। ओरैबायदि दुखुनांथाव आरो ओरैबायदि बुंनानै बुंस'नो हाया आरो ओरैबायदि दुखु मोनदों आङो बे नानिनि सायावहाय। नायनो हाखायाखै आङो थांनाय समाव सिबाय ओरैहाय बाय बाय होनलाय लांनायखौ। थोदस ओरैबायदि दुखुनांथाव आरोना। माथो खालामबावनो, इसोरा बेजों लोगोसेनो थाथों। ओमफ्राय दिहुनसार ब्लगआ मा होनदों, अयथासार गिदिरखालै मासे खिया बे मैदेरा।
बे मासे खियानो मा दा नै बांद्राय खाथियाव दाथां फाग्लासो इयो मासे खियाया मोखाङावबो टर्स देयासे ओमफ्राय होला होखानांगौ मोद फावसायफिननो नाङा होसो दाब्लेखानांगौ बिदि खालामखानांगौ देरसिन होदाव फाग्लासो जों दाखालि जि खायदावबायदों बेखौनो हरफा मडेल कलेज गोदानावहाय बारि मडेल कलेज ओरैहाय मा होनोमोनलाय औवाल ओरै साहाजों फाथो फोनाय दं नालाय ओमफ्राय फाथो फोनानै बे फाथो ससे बारनानै मोनसे गय फिसा फिसा गायनाय दङ जों होयै होबाय ओमफ्राय स' थांबायना मानसिफ्रा मैदेराबो गय फिसा फिसायाव हाबना थानायखौ नुवाखिसै दाने मैदेरजों सौग्रावना दांबाय होसोनाया मडेल कलेजनि बेराया बेसेबांबा गोजौ बिखोन बोरै मानखोखो फाथानो गैया फाग्ला गोजासो मानसिफ्रा बिदि जादों होसो जानानै दाख्लै सेन्देलबाबो जों गामसाबाबो जों थाबोजोबदों उनावसो मैदेर थांबा लायफिनदों ओरैबायदि इन्टारेस्ट फाग्लासो ओंखायनो साबधान बांद्राय खाथियाव दाथा बोरैबाला आगानैजों मोनखायो मानसिखौलाय रागा जोंना होसोब्ला ओंखायनो बांद्राय खाथियाव थानो नाङा ओमफ्राय माइ जादोंना मा जादों मैदेरालाय बांद्राय खाथियाव मैदेरबो फैबाय थायोलै जोंनिथिंजाय माने ओरैहाय माबाया हाग्राया खाथिसो नालाय खाथिल' नालाय दा बे हिसाबैनो मैदेर फैबाय थायो आरो जायगायावनो थाखायो ओइ लावख्रिगुरियावलाय बेलासियाव ओंखारो दाखालिबो ओरै फुटबल खेला जागासिनो दङ सुदेमपारायाव ओंखारबाय मैदेरना लावख्रिगुरियाव फाग्लासो सानावनो ओमफ्राय 1 मिनिटसोल' थानायसै होनदां ब्रादारमोन बे लाइभखौ दोननोसै आङो एसे निउस नायलाबायनोसै आङो माबा गरम खबरफोर फैदोंलाय नामाथाय टाइमाथ' जाबायानो नै होमब्ला लोगोफोर आंबो लाइभखौ दोनथ'नोसै होनदां ने लोगोफोर गाबोन आङो फैफिनगोन लाइभआवहाय गाबोन थिग आङो 8टा बाजिब्लानो लाइभ फैगोन आं गाबोनफोर ओमफ्राय दिनैथ' आरो टाइमाबो उन्दुनायनि टाइम जाबाय उन्दुनायाथ' आं दा उन्दुआ अबयसे खायफा बायदिया उन्दुसिगोन खायफा बायदिया खामानि मावनानै मेंनानै फैनायबो थायो आंथ' गैयाब्लाबो खमैनो 11टा साराय 11टा 12टा बिदियावसो उन्दुनाय जाखायो दा बेबायदि आरो ओमफ्राय गुड नाइट ब्र' अके ब्र' गुड नाइट ओमफ्राय मा होनदोंनो गुड नाइट आदा औ गुड नाइट बासन्त बर' बयबो उन्दुनो हासिगोन आंबो उन्दुसिगोन औ दा बयनिसिमबो जिथुनाखि आंनि लाइभआव फैबाय बयखौबो गोजोननाय जासिहरबाय दा आङो बे लाइभखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थानानैहाय बाय बाय गुड नाइट अल